खामानि ताकुबताय बुखुबजों जों हाथाय गतरनि जे 23 तारिखनि जे जबा सिभिल ससाइटिनि बोखाक्तै जे चेंसाजाकमानि नेशनेल हाई रोड हाथाय गतरनि जे कासु लाइमानि फुंनि ताबुक 6टानि सिमिनो 6टा तो 24 घन्टा जे कासुनानि थांगाय दङ कुल्लुकरक जों ताबुक न फार्स्ट जे 6टा तामानि ताबुक फुंनि न दिनै 23 तारिख सालमारि ओ सालमारि सांगरं सालनि ओ फुंगनो जों ताबुक कवरेज खालामजेन बागै नगबर निउज मांक्लिं बोखाक्तै जों मा फाइक्या गोचों मांक्लिं बिसिंतै जों फुनुकनाय यां लुकरक बाय जे कासुय तंनाय रक बाय कगलाम सालायो आरि त्रिक खालायो गोचों ताबुक यांनि मांक्लिं रक बाय बरक बुसुक जरतै बांखा जे तिनिनि सिभिल जे ससाइटि जे अबायकिनो कासु जागै तंमानि जे लाहार कतर हाथै कतरनि ओ कथमारक न तिप्रा सारकनि जे मानथाय सकताय रक ताबुक कयतन सुफुं जायगा ओ सुफुं जायगानि बागैनो अबाहायके सालब्रुम ब्रुम न वायरे वाय लाहार कतर कासु लायनि नांगौ तनि सिमलर कासु लाखियो दिनै 6टानि सिमि दिनैबा 24 घन्टा आं पाउनाय 24 घन्टा मायना मिया हरन दफले जों मिया हरनि सिं फाजा हरन दै थोबै खाना नर बुसुक जन रु जों मिया 15 जन हाय मत फाजा आयं मत आं लाखि ने रेल ब्रिज कासु नाय रक सिनतो 13.5 बरा गना गन दङ सिन बरक त नरक जे ताब कासुमानि बोखाक्तै मो हायरक नरक वानसुम तं रिप्लेयर न मुसुम लुकरक सिनि अब जे बन खायमा बा सिनि जे इशु अब सिनि अकरा रक दङ बरन सानाय जों त बिसि कक सागला आरो बन्दर सिनि अकरा रक दङ बर क यांग उगलुक दङ बर बे कक सालाय मानो आं त आसो गोबां मा सागला आन बुं कैता मानदाय para kai to mandai bung kai rakesh debarma na tini osobano successful khaina na ai abon bagai phayo khamani ta khuktai bukpisong mia horni jorani simino phai sokle jak tini sangrong salo ba ke 6tani simino lahar kitingai joton asuk lajak soba tiprasrongni manthai sotterongno bo ba ke supungai mano feel khalai jani bagai yangni adong rok tongo yang kobangma lukrok इनका सुगला जग अमो ताइ स्रापसा तंखनो बरक फाइबैनाय लोकरक साइ साइ फायै अ लाहारो आसुक फायलायनाय चबा खलायनाय कतिफ्रासा बाहायकिनो सिनि सिभिल ससाइटिनि बोखाक्तै बबो हायरक इनका अमो बेबं कासुनानि बागै बरक लाइन के बेबं बुहां रक तानै तंलाय बोसोक जरा तैतिफ्रा सरकनि खाक मकलि मक्तै यरजंनाय बेलायखिनो सालब्रुम ब्रुम न वायरे वाय अबाहायके कासु जागै तंग लाहारो ताबो पयन्तनो सुपुं जायगिया तानि बागै सुपुं जायगिया अब वानो मासिंचा निजिनि हा वा आसाइ न अबाके मंसाफनो रोजागिनि बागै सुफुं जायगानि बागै फरमा कताबुक फुनिसिमिनो माने रेडि इंलाय तंलाय बायखा जतनो आकिनो सिभिल ससाइटिनि बोखाक्तै अबाकेनो चबा हाथै कतर जे तिनिनि स्रां सालनि ताबुक 6टानि सिमिनो आसुक लायजा गेटरिं लायजा त्रिक त्रिक लुकरक साइ साइ फायतंगो इंका अरनि जे आदं रक बने जे कासुनाय रक ब टाइमनि सिमि बरक फायलायखा आबो मांक्लिं बिसिंतै नरकना आपडेट फुनुकनाय सागरि सार नोंनो बेलानो मीडिया पार्सन आंनो हामबाय सिनि जे ससियेल ससाइटि बाय जे जों बनदागुक जाक अ बन जों फुंनि 6टानि सिमिनो जों अ जागाव बन खलाकिया स्ट्राइक खलाकिया ताइ जों अ जागा 4:30 नि बिसिङाव जों आरो फाइस पलाय जाक सिनि जे ससियेल ससाइटिनि सिनि तिब्रा सारक सिनो बन हामजांनाय रक जोंनो सापर्ट खायनाय रक ताइ सिनो मानथायनो हामजांनाय रक जों फुंनि आइसुनि 4:30 नरो फायै जों 6टायाव अंखाय बन माने लामाव जों स्ट्राइक हैरखा जारा फायरक लुकरक साइमे रक माने साइमानफुनो माने लुकरकनो तां कबकनाय अरो फायदि हिनजे जबा कबकनाय तिप्रासरनो कबकनानै आबो तो जों तामो सानाय जेटा चिनि मानथाय जों जे सातक जाक तंमानि जों जे गणतन्त्र त जेता माना तंमानि मानयां तो अब तो जों सिमिया जतनो मानथाय दं जतनि बागैनो फायनानि अधिकार दङ যদি फाया अंखाय ताबो बंनि व्यक्तिगत बेबार जारा फायनाय हिंगाय तो
हामजाकाव दाबिनो हामजागै चिनो मानथाइनो हामजानाय रंखायथ' फायनाय आबानि चिनि कायहा क कचारमुं फायदि जतन मिलुइ जों चिनो मानथाइनो दल पालखायनो जों सानलायनाय जतन चबा फायनाय बागै जों ससियेल ससाइटि निङै चिनि तिब्रासा ताखुकtai बुकसं tai chini jati ni borongno जों कबगो फायतुं lukrok to baksa noga chugui baksa tabuk naikyangka nini mangpliknu naikyangka saimaya baksa saitongo mane saimanono mane tamno sanlayoka tamno soglayoka tipra sarok dirinno lahar achuglayo ge bobono sanlaikya abo kisa lukrokno success khairi जों नाजि जों तिब्रा सारक जततुक sacrifice खाय तंगसाक जरातै चिनि सेबंनाय जरदिन जों sacrifice याखा आन्दोलन याखा आ जरावनो जों अनेक माने सातक जागै थानाय खलाय तंतो तैसे जोंनो अ सरकार जोंनि जेदा मानथाय चिनि अधिकार न रियां दङ कै जों जुदि अ आन्दोलन याखा खांखाय बरतै रनो अबन बागै जों मुभमेन्ट मा खलायनाय जरतुक मान्या साक मानथुं मायाथुं किन्तु जों मुभमेन्ट खलायनाय खलायमानि परे मानलिया गायसे जों मानलिया होननि गसेनानि किन्तु जों ताबसु जरा खलाय तंखो बसकांगोबो खलायनाय नांखाय जों तेबो कतर आन्दोलन खलायनाय नांखाय जोंआबो खलायनाय तबो चिनि अधिकार चिनि मानथायनो जों साननाय जों जबाव नंखरनाय चिनि ससियेल ससाइटि निङै जोंबोनो जों याकारिया जबा जततुक मान्या साक जों तेबो सुक बानचिना बाना जों चिनि बयस ताबो 50 प्लस जों थांगा जों ताय 20-30 ताय 10-15 बोसोर मेखाय जों रेस नानास टाइम थाङो हायबानो जेता जों फानतंग साक चिनि दफानि बागै चिनि तिब्रा सारं बागै जों फाइट खायनाय जों आगिबो खलाय फायखया ताकबो खलायनाय चिनि जततुक फानतंग साक जों संग्राम खलायनो थानाय एमनि कासुमाखौ ब थाइरो कासुजाका ब चिनि थाइ हंगाय तो जों मिया चिनि ससियेल ससाइटि नोङै चिनि अकरा रक सागा 35 ता हाइजागाव कासुजांनाय जों हरतेबो खनाका सारा तिरपुरानो चिनि जे तिब्रा सारक निनि गन्दा सरां थुं रसिया बारिं थुं निनि करबुं सारा ता जागान कासनाय नि जतन जोंबाय जखाय सार जोंबो कासनाय अ जागा फानो जों कासनाय आरो फाइमेया फानो कै सारा तिरपुरानो तिनि अरुट कासुजाक दं borok tapsuk joro busuk bangkhana tak चिनर तो ताबुक नि हमबानो 100-150 तंग खाचों जों मिया हरो फाइनायनो 70-80 जना तंग ता फुङो फाइनाय रक तंगो कै जों दुइटा आरो कासुजाक रेल लामा कायसा ओंकाय आरो नेशनेल हाइवे अ हाथाय कतर जों अ दुइटा जागोय जों 100-150 रक ताबुक तंग lukrok tai phainai na फाइनाय तावते फाइनाय जों मै जुवा जखाय तंगो जों ताकि हानपारे फाइनाय बाक्सा गारि कालाय तंगो बाक्सा जों किया माइति चाइ फाइनाय नरनौता 10 तान बिसिङो नगुनो लकारकबा हाकि फाय आफ्रनो जरा नाय तंनाय रगो साइमानन lukrokno bung kisa sinum saikna आनि बुं हंखाय पहर देबरमा आं ससियेल ससाइटि नि कायसा वार्कार कै अ जागाव हाथाय कतर आनिनो दायित्व आं बायते केहा तंगो चिनि चित्त सार ब फायनाय फाय तंगो कै जों कनो अ जागा चिनि यांनि बरंनो तैदुलनाय चिनि थानिनो दायित्व कासन्त सिनि जे आठ दफा दाबि दङ गा दाबि रंनो मानानि बागै जों दिनै बन दागुक्ता एक नम्बर दाबि दङ इमिग्रेन्ट इलिगेल माइग्रेन्ट ताइ दङ उ एटिटेप सुक्ति इनार लाइन पारमिट दक सुक्ति तंमोन यावर बास्तबानि या ताइ तिप्रामथाय जे त्रिपाक्षिक चुक्ति रंनि 1.5 बोसोर कायथेंबो बास्तबायन खाया के बीजेपी गभर्नमेन्ट सेन्ट्रल गभर्नमेन्ट बसाव हा जतनि बागैनो जों खायो नै कक सिमिरु कक सामायिङयाबले कक मते कक बो खायना नांले गै सिनि तिप्रा खायते बर साबो तिप्रा सरं बागै नाय दं हाखाय तो बर नायखेबा गै जेसिनि मान थायरं तरा नांले नों नायसि दं हंगाय गै टाइम बिसिं सिनि हात जतन साइमानो
sini abo tam hanai जों sini asaima hawa ngibo फातारनि फाइने बिसों सासन खायजाक दङ हा इंगे भारतबर्षखौ रायजोफोरनो ग्रै आसाइमा हा फातारनि फाइने बरक बाय सासन खायजाक माने इंगे सिनि हा गायसों बयबायसि सासन खायजाक दङ गाब्रङ सिनि आवन बागैनो बुनि यागनि फातारनि फाइने सासननि हयते यगनानि फातारनि फाइने जों रहनानि आब्रङ ततेनि जे मेन दाबिरक गाबोनो जों कबुंनान मुसुङो जत सिनि हानि जारा जत लुकुरक जतन अबन्न अंशग्रहण खायनांथों हायो आनि खैतो चित्तदेव ब्रह्म ना सिभिल ससाइटि बेले किना आसं खनायमान खना सिनि ब्रंगनां सारचितो देबरमा बाय बबो सिभिल ससाइटि नि अरनितिनि पट अरनि जे तिनि गेथेरिं मानि जे लाहार कासुजाक मानि अ लाहार न बरकनि माने कंट्रोल खाजेकनाय ब्रकनो अरनिता अजमार गोसों यांनि बिसिंनि मांप्लिगु ताइसे सोंना हामबाय दसका फुंनिसिमि जे ताबुक सयतानि सिमिन जों फुनुगै दंमानि अ हाथाय कतरनि जे चकेरिं ब्रिज गो फुनुक दंमानि बिसिंतन ताबुक लुकरक तिप्रा सरक जतन फायै तिरक तिरक अ सबन सक्सेसफुल खायजानि बागै जतन चाया नों या खलायै जतन फायलाय दंलायमानि मांप्लि गबाहन्य जारा नगो तंनाय रक जतन अ सबन जतन अर अंशग्रहण खालायफायजानि बागै जतन सेलायावै अ सबन तिप्रा सरकनो जे मुभमेन्ट जे अ सबा सिभिल ससाइटिनि बखाक्तै जे सेंसजाकमानि अ हाथाय कतरनि जे अ ताबुक चक्रिं ब्रिज सेंसजाकमानि नरक फायै दाति फायै नरक अर अंशग्रहण खालायफायदि अर गेथेरिंग गबरकनि बेलायखेनो अ सबा नांकुकमानि मेन उद्देश्य गबरकनि खा मानथाय सक्तायरक तिप्रा सरकनि मानथाय सक्तायरक ताक पन्चनो बांलादेशी इलिगेल रकनो ताक पन्चनो रखलाय जायगा तानि बागै रखलाय जायगा आब्रक रखलायनायनि बागै अब दाबि दंनाय तै गोबांमा सिनि दफारकनि जे ताबुक पन्चनो शेप गाहाम जायगा अ शेप गाहाम जायगानि बागैनो अब हायके ताबुक तिप्रा सरक जबा खालायनायनि नांगौ गतिनि मांप्लि अमसुक जरतन जोंसुतों हाथाय कतरनि जों ताइबो जों फुरुपिनाय मांप्लिनि बखाक्तै ताबसुक जर अमसुक जरतन जोंसुतों हामबाय जतनना